सिखना बर' गोजौ फरायसालिनिफ्राय सास्नि फरायसाफोरानो बड' एमआइएलआव 100 नाम्बार मोननो हादों। दिनै फोसावबाय गोजौ फरायसालिनि मेट्रिक आनजादनि फिथाइखौ। दिनै फोसावजानाय मेट्रिक आनजादनि फिथाइयाव गोग्गानाय लाबोदों। तामुलपुर जिल्लानि सिखना बर' गोजौ फरायसालिनि फरायसा आरो फरायसुलिफोरा सिखना बर' गोजौ फरायसालिनि धरित्री बर', अनसुलि बर', जनि बसुमतारी, बारस्रि बर', अर्पना नार्जारी, दीपशिखा स्वर्गियारी, महिनी बर' बिसोर फरायसाफोरा बर' आयदायाव 100 नाम्बार मोननो हादों। बेनि गेजेराव धरित्री बर'आ गासै 83 जौखोन्दो, जनि बसुमतारीया 82.67 जौखोन्दो, अर्पना नार्जारी 77.17 जौखोन्दो, महिनी बर' 75.17 जौखोन्दो मोननो हादों। मख'नो नांगोन दि सिखना बर' गोजौ फरायसालिनिफ्राय गासै 63 फरायसाफोरा आनजाद होदोंमोन। बेनिनो 8 फरायसाफोरा स्टार मार्क मोननो हादों। 47 फरायसाफोरा सेथि मासियाव आरो 13 फरायसा फरायसुलिफोरा नैथि मासियाव उथ्रिसारनो हादों। सिखना बर' गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि चन्द्रधर बर' आरो बर' बिफान आयदानि आखान्थि फोरोंगिरि रिना बसुमतारी बिथांमोनहा फरायसाफोरनो बेबादि रिजाल्ट लाबोनो हानायखौ जोंनि खौरां बिजोंनि गेजेरजों गोजोननाय फोरमायथिदों। आंनि बायदिब्ला सिखना बर' गोजौ फरायसालिनिफ्राय सास्नियानो 100आव 100 मोनदों बर' एमआइएल साबजेक्टआव। आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आंनो बे साबजेक्टखौ फोरोंनाय थाङोमोन। मानो होनब्ला आङो 2025नि क्लासाव ओरैबायदि स्पेसियेलि फोरोंनाय थांदोंमोन। बड' एमआइएल साबजेक्टखौ गासैखौबो लेसनखौ क्लियार खालामदोंमोन। आरोबाव ग्रामार थाखानायखौबो गासैखौबो क्लियार खालामदोंमोन। एसेखौबो गासैखौबो क्लियार खालामदोंमोन। मानो होनोब्ला कर्सआ गासैबो साबजेक्टआ जोबनानै थाङोब्लाबो किसुमान गथ'आ खायसेया कनफिउसन नाङो। कनफिउसन नांनानै माखौ फरायगोन माखौ मागोन जानानै दङमोन। अब्लानिया आं बुंदोंमोन एमआइएल साबजेक्टखौ नोंसोरो सहस मोनो निजायनि मादार लेंगुवेजखौ गोबाङैनो फारसेनिफ्राय बिजिर लेसन मोनफ्रोमखौबो बिलाइ मोनफ्रोमखौबो फारि फारि फरायनानै नोंसोरो जाहाथे गुबुन साबजेक्टआव खम मोनोब्लाबो आंनि बड' साबजेक्ट फोरोंनायाव माबाफोर कनफिउसन जादों नामा होनना सोङोब्ला जायाखै होनना बुङो। जायाखै होनना बुङोब्ला आं बुंबाय अब्ला आंनि फोरोंनाया थिगैनो दङबा नोंसोर दा फारि फारि मोनफ्रोमबो पेजखौ फरायनानै जि फैयो बड' एमआइएल साबजेक्टआव 100% लानो नाजा। 100% लानो नाजा। अब्लानिया बेलेग साबजेक्टआव एसे खम मोनोब्लाबो आंनि साबजेक्टआ एसे कभार खालामनानै जाहाथे नोंसोरो फार्स्ट डिभिजन डिस्टिंसन स्टार थांनो हायो होननानै फोरोंनाय थांदोंमोन आरो। उननि फरायसाफोरनि थाखाय आं जेब्लासिमालासे रिटायार जाया अब्लासिमालासे आं जुदि बड' साबजेक्टखौ लाबाय थानो मोनोब्ला 100नि मादाव 100खौनो गासैबो फरायसाखौ लाखिनो नाजागोन। देग्लाय जोङो गासै 63 बिजाथि मेट्रिक आनजादाव जहोदोंमोन। दा बेनिनो फार्स्ट डिभिजनाव गासै 47 पास जादों आरो बेनि गेजेराव 8 स्टार मोनदों आरो 13 सेकेन्ड डिभिजन आरो बेनिनो 7 फरायसाया बड' आयदायाव 100आव 100 मोननो थाखाय 100आव 100 मोनदों आरो जेनेबा दा बिथांमोना जाहैबाय जेनेबा जोंनि फरायसालिनिनो धरित्री बर', अनसुलि बर', महिनी बर', बारस्रि बर', अर्पना नार्जारी, दीपशिखा स्वर्गियारी आरो जनि बसुमतारी बिथांमोना 7निया 100आव 100 मोननो हादों बड' आयदायाव। रिजाल्टखौ लानानैथ' जोङो जाबायदियै फरायसानि न' हम भिजिट खालामनानै बिमा बिफा थामहिनबा बिगोमा आरो फरायसाफोरखौ लोगो हमनानै जाबायदियै जोङो खावलायदोंमोन जे मारै फरायनांगौ मारै फरायनांगौ गासैबो बिथिङाव जोङो सुबुरुन होबोदोंमोन। बे सुबुरुन होबोनाय मथे फरायनानै बेखिनिखौ लाखिनो हादों। नाथाय जोंनि मथेब्ला आरो नांबावगौमोन जेनेबा दा जोङोथ' बहुद हास्थायो नाथाय फरायसाफोरासो फरायो नालाय गतिके न'आव बेसेबां जे फरायनानै बेखिनिखौ लाखिनो हादों बेखौ जों मिथिस'ला। थेवबो जोंनि मथे आरो माने डिस्टिंसनाव माने
थांबावनायबा हामगौमोन आरो जेनेबा बेखौ जों हास्थायो। सोर नोंथाङा सानो? जोंनि फरायसालियाथ' दिनैसिम 6-7 बोसोर 100% थांबाय दोङोमोन। नाथाय देग्लाय फरायसाफोरा बांगासिनो दङथ'। बांगासिनो थानायाव गोबां फरायसाफोरनि गेजेराव गासैखौबो 100% थांहोजोबनो एसे उसुबिदा जायो। थेवब्लाबो जोङो 3 फरायसाखौ जोङो पास जाखानाय नङा होनना सानदोंमोन। थेवबो गासैबो थांनानै परिखाखौ होनानैनो थाहैथोंसै होननानै जों गासैखौबो एपियार जाजोबनो होबाय नालाय, फर्म फिल खालामजोबनो होबाय नालाय। खिन्थु 3 फरायसाया फेल गोलैनो गोनां जादों। मानो होनबा बे फरायसाफोरा सिगांनि रिपिटार्सनि फरायसामोन आरो जेनेबा रिपिटार्स माने सिगां बोसोरनि थालांनाय आरो थाद'नाय गथ' आरो खायसेया मुवाबा शिलंआव बायदिसिना खामानि मावहैदोंमोन। थेवबो जोङो लिंहरनानैब्लाबो आनजाद होनो होदोंमोन। नाथाय मोजाङै गोसो होसारनानै फरायैनि थाखाय फेल गोलैदों होनना सानना लायो आरो जोंहा मोनसे मिसन दङ जे जोङो नो फेल नो थार्डखौ जोङो नारा नाथा नाजानानैब्लाबो जोङो जाफुंसार होनो हाबाय। नो फेल नो थार्ड फार्स्ट एन्ड सेकेन्ड डिभिजनाव बोसोरथाम बोसोरब्रैसो जाबाय। नाथाय जोङो बेखौ थारमाने ओरैबायदि मिसन लादो जाहाथे जोङो गासैखौबो 100% फार्स्ट डिभिजनाव थांहोनो हायो। बेखौ जोङो फैगोन बोसोरनि थाखाय जों नारा नाथा नाजादो आरो जेनेबा फरायसाफोरखौ लानानै फरायसाफोरखौबो फोरोंबाय दोङो, बुजायबाय दोङो आरो जोंबो नारा नाथा नाजानि। मानो होनबा आङो थोजासे जखानि जिहेथु फोरोंगुरु मोनबाय नालाय, बेनिखायनो देग्लाय क्लास 10खौ आङो गासै 87 फरायसा दङ क्लास 10आव। बेखौ आङो 2 सेक्सन खालामनानै क्लास खालामदो देग्लाय, ए सेक्सन आरो बि सेक्सन खम फरायसा लानानै। मानो होनब्ला जोङो फैगोन बोसोराव हाया बे उननि बाथ्रासै। जोङो गासैखौबो 100% फार्स्ट डिभिजनाव पास खालामजोबहोनो थाखाय जों नारा नाथा नाजादों।